दुखुनांथाव बाथ्राया जाहैबाय मोजांजों लोगोसे एमबाथा सारनि गाज्रि बिबुंथिबो फैदों। आइबि सारा NLBनिफ्राय बाथ्राया मा साफ्रोमबो बर'फोरनि थाखाय फोरमायनो सानो। जिखि जाया खुसिनि बाथ्राया बेनो दा एनआइनि केसाव दा माने जानाखि NDB-फोर फासिना दंमोन बिसोर दा उदां अख्राङाव फैनो हासिगोनानो जाहैबाय। दा आरो मोनसे गेजेराव जाहैबाय जोंनिया दुखुनांथाव बाथ्राया जाहैबाय दिनैनि जारिमिनाव जोंनि एमबाथा बिनिखौ थारमाने आरो बे बेल मोनाखिसैलाय बेखौ लाखिबावलायबाय गोदान केसाव। बिनि केसा जाहैबाय 2021नि गसाइगावनि केस जानाय होननानै बिसोर बुंदों। बे मानसिया बेयाव इनभल्भमेन्टआनो गैया। दा बेखौ गोदानै पुलिसफ्रा कनस्पिरेसि खालामनानैहाय बेखौ सोबावनाय जादों आरोखि। दहाय आं खोन्थाखानोसै जानाखि दिनैनि जानाखि जोंनि आर्मि चिफ एमबाथाखौ लाखिफिननायनि खारना जाहैबाय पलिटिकेल इस्युस थाखागोन बियो 100% बेखौ जों टारगेट खालामना लाबाय। बेखायनो जोङो गभर्नमेन्टजोंहाय जों नन कपारेसन खालामनो थागोन आरोखि जेब्लानासिम जों बेल मोना। आरो दिनैनि बाथाखौहाय जुदि बेलाव हगाराखै मोनसे केसाव गोदान केसाव सोफिनजादों न'खरनि मानसिखौ थांनानै फुस्लायनानै साइन जर-जबस्ति साइन होनानैसो दिनैहाय आदा बाथाखौहाय थारमाने जोंनि आर्मि चिफखौहाय सोफिननाय जादों आरोखि जेलाव। बेखौ रायजो राजाफोरनो आं डाइरेक्ट सिद्दा आं फोरमायहरो। लायग्राया जाहैबाय एडिसनेल एसपि आजिया गलिनुर क्राइमनि बियो बेनि दैदेननायावहाय आदा बाथाखौ एरेस्ट खालामदों आरोखि लेखायाव देखायनाय मथेबा एडिसनेल एसपि क्राइमनि आरोखि बे क'क्राझारा। बेखायनो जों बिराद दुखु मोनदों NLB जानानैहाय जाहाथे बेबायदि केसाव बिदि बार फासि जानायखौ जों बायो आरो बिदि दाखालामथों आरो सोरबा जुदि बेहाय जुदि बिहाइन्ड द स्क्रिनाव जुदि दंबा खिन्थु बेखौ जों कमप्रमाइस खालामनाय नङा आरोखि। बेनो आरोखि जोंनिया दिनैहाय जानाखि NIA-आव ट्रायल दङ माबा मा होनो पिटिसन होदों बेल पिटिसन होदों 35 जन 36 जनावहाय थारमाने 33 जना मोननो हागौ। मानो होनबा सासे लाइफ सेन्टेन्स दङ बे मोनथ'नाय एसे देरि जागोन बेयाव मोनगोन बे बेल अब्लाबो मानसिया गनाय नङा आरोखि। बेला गासैबो मोनजोबगोन सोरबाया गनाय नङा आरोखि दा सोरनिबा माने एक्सट्रा केस गोनांफ्रा फिसा थाबावदोंबा आरोखि बहाबाफोर जुदि गासैनिबो कर्टआव जुदि क्लियारेन्स मोनजोब्बायबा गलांगोन आरोखि। बेला खिन्थु NIA-निफ्राय उदां जासिगोन आरोखि गगोन आरोखि। दिनैनि समाव बाथायाबो गनो गोनांनि बाथ्रामोन। बाथाया दिनैनि समाव गनो गोनांमोन नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेनो जाहैबायना गोदान मैयासो एडिसनेल एसपिआ कर्टआव फैनानैहाय बाथाखौ बेल होना होनदों। बेखौ जोंनि कर्टनि मानसिया खोन्थादों। आरो लोगोसे दहाय फुङाव फैबावबाय जर-जबस्ति न'नि फंबायखौ साइन लाबावबाय। जास्टनो खोन्थाहैबाय जास्टनो बुंजाबाय ग्राउन्ड रिपर्टआ मोजां लाबो मानो जानला लाबोलानाय मानो बिदि होफैलाबायदों होनजाबाय। थांफिनबाय दाना साइन होआखिसै न'खरनि मानसिया जर-जबस्ति बिदि होगोन बिदि केस लागायगोन होननानै दा जर-जबस्ति माबा होनबाय इमसनेल ब्लेकमेल खालामनानैहाय दा होना होबाय दा माबाखौ मा होनोमोनलायो केसखौ। दा उफाय गैया जोंबोथ' माबाबाय थानाया जुदि केसा जुदि जाबसिनबावोबा। नोंथांमोना मिथियाखैमोन नामा जे बाथानि सायाव बेबायदि केस जाबसिनो? बेबायदि केसा अलरेडि सिगांहाय 6 जन एरेस्ट खालामदोंमोन बे केसाव। ओमफ्राय बे केसाव एरेस्ट खालामखांनानै बिसोर गासैबो बेलाव दङ। बे जुदि 2 बोसोर जाबाय जेलाव थानाया बे केसखौ मानो होआखै सिगां मानो इनभेस्टिगेसन खालामाखै? जेब्ला NIA-नि बेला मोनबाय बाथा गलांसिगोन अब्लासो मानो होफैबावनांगौ जाखो? बेथ' इनजास्टिसना टटेलि बर'नि एगेन्स्ट थांबाय आरोखि बियो। आरो जायनाखि बिनि बिहाइन्ड द स्क्रिन दंना है गवालै सिद्दालै बियो। नोंथांमोना सेटिसफाइड गैया? सेटिसफाइड गैया ओहो। बोरै जानांगौ जाखो? नोंनि मानसिया जुदि जेलाव थायोबा नों बोरै सेटिसफाइड मोननो? मोनगोन नामा? रायजो राजाफ्रा बुंगोन सेटिसफेक्सन जानाय नङा होननानै। मा बुंनो लुगैयो BTR सरकार? आंथ' सरकारखौ गासैबो खावलायो। आं BTR-खौल' खावलाया आं आसाम गभर्नमेन्टखौ खावलायो इन्डियान गभर्नमेन्टखौ खावलायो BTR सरकारखौ खावलायो गासैबो खावलायो। जोंनि बर'फ्रा जानाखि दावहा नांबोबाय माबा मोनसे मोननो थाखाय दा गासैबो सिस्टेमाव फैजोब्बाय। दा सोरखौबा दोननाय सोरखौबा बख'नाय बेथ' जानो नाङाना। आं गासैखौबो खावलायगोन। आं पार्टिकुलार थोंजों सासेखौल' बुङा दायनिगिरिया गासैबो जायनाखि पावाराव दं बिसोरबो दायनिगिरि जागोन जुदि गवाबा। जायनाखि पावाराव गैया नेक्स्टआव फैबा बिसोरबोथ' दायनिगिरि जागोन। ओंखायनो जोंनि बर'फ्रा साफा रेसपन्सिबिलिटि दङ कि मानसिफ्रा गजोबनांगौ बेखौ सान। सोरबा BPF नो सोरबा UPPL नो सोरबा APP नो सोरबा BJP नो सोरबा कंग्रेस घन्टा बिदिजों सोलिया।